स्टुडियो आं सन्दना इस्लारि टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म डिग्री कलेज आरो टिपकाय सिनियर सेकेन्डारि स्कुलनि मोननै फरायसालिनि फरायसाफोरा ज' जानानै थांनाय 5 जानुवारि खालि अट' आरो टट'जों जाथाय जानायजों गोब्राबै जोखोम मोननाय रिटाबाला ब्रह्मनि दुखुथिया नखरनो मदद होनो जा एसे मोनो मेलाव फैनाय सुबुंफोरनिफ्राय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 53थि थान्दै जख'न्थाइ मेलाव डनेसन खांदों। दायो रिटाबाला ब्रह्मखौ बिहारनि पाटना सिटी लक्ष्मी इमारजेन्सि हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। नोंथांमोनहा बिनानावनि देहाखौ फाहामथाय होनायाव मदद हरनोब्ला जखम जानाय हिन्जावसानि असे बिमादै मुस्रिमा सहेलाबाला ब्रह्मनि गाहायाव होनाय बेंक एकाउन्ट नाम्बाराव हरनो हागोन। लोगोसे जखम जानाय हिन्जावसानि खौरां लानो गोसोब्ला गाहायाव होनाय जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। थांनाय जानुवारि दाननि 5 खालार खालि जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय परबतजरा महकुमानि पलासगुरि गामिनि रिटाबाला ब्रह्म बिथाङा दाखालि 5 तारिखआवहाय अट' आरो टट'नि गेजेरावहाय सौग्रावलायनायनि जाउनाव गोब्राब जखम जादोंमोन आरो दा बे गोब्राब जखम जानायनि उनावहाय बिथांनि देहाखौ फाहामनो थाखाय धुबुरी सिभिल हस्पिटालाव लांनाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव धुबुरी हस्पिटालाव हायैनि थाखाय बिथांखौ रिफार हरनाय जायो। बिनि उनावहाय कचबिहाराव लांनाय जायो। दा कचबिहाराव लांनायनि उनावबो कचबिहारनिफ्राय हायैनि थाखाय बिथांमोना रिफार खालामनाय जायो आरो रिफार खालामनानै बिथांखौ न'सिम लाबोफिनदोंमोन रांखावरिनि आंखालाव। नाथाय न'खरनि बाय बाहागिफोरा बुंनायनि जाउनाव बिथांखौ दायो पाटनायावहाय पाटनानि मोनसे हस्पिटालावहाय लांनानै ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय बिथांखौ लांनानै दंहैयो। दा बिथांनि कन्डिसना जोबोद गाज्रि। दा बिथांनि बे गोब्राब थासारिखौ जुदि फाहामनांगौबा गोबां रांखावरिनि गोनांथि जानानै दङ। दा बेनिखायनो जोंनि टिपकायावनो थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमा लोगोसेयैनो टिपकाय सिनियर सेकेन्डारि फरायसालि बे स्कुलनि फरायसा आफाद एबा स्टुडेन्ट इउनियन बडि मोननैबो फरायसालिनि इउनियन बडिया दाखालि थांनाय शुक्रबाराव बिथांनि फाहामथायनि मुङै बिथांनि फाहामथायनि थाखाय रां डनेसन बिनानै बाजार गिदिंदों आरो दिनैबो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि जिथु थान्दै जख'न्थाइ बे थान्दै जख'न्थायावहाय रायजो राजाफोरा गोबां फैनायनि जाउनावहाय बिथांमोननियावहाय एसेबाबो हेफाजाब मोनगोन नामा बे बिथिंखौ नोजोर बोनानै टिपकाय जिकेबि कलेजनि आरो सिनियर सेकेन्डारि स्कुलनि बिथां फरायसा फंबाय बिनानाव मोना बिथां रिटाबाला ब्रह्मनि फाहामथायनि थाखाय डनेसन बक्स लानानै बे गेटनि खाथियावहाय बिथांमोना डनेसन बिदों। दा गोबां रायजो राजाफ्रा होदोंबो। दा आङो बेखौनो खावलायगोन जे बिनानाव रिटाबाला ब्रह्मखौ फाहामथाय होनांगौनि बिथिङावहाय आङो खावलायगोन जे जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारजों लोगोसे हेल्थ डिपार्टमेन्टनि EM अरुप कुमार दे सार आरो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसामनि देहा बिफाननि मन्थ्रि केशब मन्डल सारनिसिमबो आङो खावलायगोन जे रिटाबाला ब्रह्मखौ फाहामथाय होनांगौनि बेलायावहाय जेन सरकारनिफ्राय माखासे इनिसिएटिभ लायो बेखौनो आङो बे फरायसाफोरनि जानानै आङो बेखौनो खावलायदों। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो। जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं, लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खदमथलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय
8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।